दाबो प्राय 7टा बाजै दङ जेनेबा उदयपुर मातारबारिगो प्राइम मिनिस्टार ब मातारबारि मंदिर अब इनोग्रेशन खालायफैयो अब प्रोग्राम पायै और जीबीओ फाइ सफायखा और फाइमाने कारण गांखाय कयेकदिन आं त्रिपुराबो गरै मिया सारिगनो आं गुवाहाटीनि सफायो आयंग बडोलेण्ड बीटीआर नि इलेक्शन कैंपिंग थांमाने मियाफ्रावनो आं खोनाका सिनि खरकसा त्रिपुरासानि बिसिंगो कक्तुं थुमनाय बा सांबादिक खायगाबा मीडिया सिनि ताकुब कमलकांति त्रिपुरा बो आरो हेजामाराबो कैसा प्रोग्राम नि बागै आरो बुदै न्यूज कवरेज खायनान बागै थांकना इनके आरो बरक थेमानाम रकबाय एटेक खालायजाखा इनके लगे लगे नबो आरो जीबीओ फाइ सफायजाक सारेक्टिगो कोनो खनावैनो जेनेबा जेहेतु ताबो जरामान खाबा हायने बान सबै बन नायना हनै फाइ सफायजाक आरो जीबी हॉस्पिटल सो बबायबो मालायखा बिनि लगे सिनि आगेनि IPFT नि कसमा दं ताबुक ताबुदै बर बीजेपी खालाय दंना काय बो बाहायनो आरो जीबी ट्रमा सेंटर न एडमिट होनजा काय कमलकांति न नायना हनै थायमाने कारण मीडिया अंखा बर अंखा सिनि सोसाइटी नि कैसा बैकबोन हनै मानो सिनि दफानि कैसा बैकबोन बरक नि बिसिंतैनो त्रिपुरासा जरा कक्तुं थुमनाय मीडिया बरक नि बिसिंतैनो सिनि दफानि बररक सिसावो बरनि बिसिंतैनो सिनि दफानि बररक गुना कानिनि हयते कक्तुं मानो ते कत्रिपुरनि दिगिवा सिनि सोसाइटी नि बागै बेलाय मोस्ट इम्पोर्टेंट मीडिया रक बरक निजिनि बहक नि बागै सामंग तांलायो अ जागाबो राजनीतिक नि नाइसले लाइमुंगो कचारमा जाबो कलायै बो तिनि अबाहायके आहत अंखा सीरियस तमाहिन इंजुर अंखा बताबो डॉक्टर नि ट्रीटमेंट को चलै दंगो आंगबनो बनो नायनानि बागै तेबिनि परिवार बाय हाबा चारनानि बागै हायने वान सबैनो फायमानि दा आरो जीबी हॉस्पिटल